समय मानफैखानै नायनाय मानि बाहाय थांबाय आंनि फ्रेन्ड दं दै एबाराव भिडिअ दाय दङ जतन नायदिते एक्टिभ खायो आंहाय जतन लाइक शेयर कमेन्ट खालामनो तापावबायदि बेलायखिनो ते जत्त माया गोनांखा गोनां संनोबो बेलेग बेलेगखे सारि गाहाम बाहाय थांबाय जाथ'गै दाबुंनो दं हेलो फ्रेंड फाइबायदि जतन लाइबो गोरों फाइबायदि लामसोगौ guys mau makanan yang lo yang basing gua ancar itu za saya mana bisi balu ya kok mas kaisa nih bisi ka yang lebih gana tongtu tuh video kelai tamu tapi tabuk tuh cuma nong nongai kebutuhan apa berkam ke tujuan mau tabuk Tuh nahai suku live Kirkia tamsa Kirkia